नै लोगोफोर पियाज हाना लाबाय, ओमफ्रायाव रुसुन बानलु देबाय, बियो जिरा, बियो चिली पाउडार, बियो हालदि, ओमफ्राय बियो आलु, ओमफ्राय बियो बेदर, दाउ बेदर इयो। बेनिफ्राय आङो बेयाव एवसिगोन आरोना, ओंखामा मोनबाय, ओमफ्राय बेयाव एवनोसै आङो। लोगोफोर नायलांबाय थालाय आं माबायदि संगोन दिनै दाउ बेदरखौ आलु दरनैसो होनानै। जेबो मैगं गैखाया आरोना, बेखौनो एसे बिदै बायदि बनायनानै जानोसै। जानाय थावखौबो माबाखायासै, दंना गैया होमबा? थोगोन आंनि थाखाय। दुंबायना? थावखौ एसे बुरजा होनानै लाबाय, दुंग्रोथोंसै एबार। Kaba dabbो दुङा थावाबो। थावा दुंबाय, एबार पियाजखौ होनोसै आङो। थावा दुंबाय लोगोफोर। आङो दिनै साराय गोदान लाबोदोंमोन आरोना अनलाइननि, बारा दाम लायाखै, 387 लादो। ओमफ्राय बेयावनो दिनै आङो दाउ बेदरखौ संनाय नायथारनोसै होननानै संनोसै आरोना। बेनि उनाव नैबे बानलु देनायखौ होनोसै आं। बानलु देनायखौल' होग्रोना लाबाय आं नै। बेनि उनाव आङो नैबे आलुखौसो होनोसै। बेनि उनाव बेखौ होजोबनोसै आं मोनथामखौबो। बेनि उनाव संख्रै होनोसै आरोना। संख्रिखौ बेदरावबो नांनाय बायदि होखाबाय आङो। बेनि उनाव 2 मिनिटसो खोबनानै दोननोसै आङो। 2 मिनिट जाबाय। आरो 2 मिनिटसो खोबबावनोसै आं। आरो 2 मिनिट जाखांनायनि उनाव एबार सारायाव एसे खामनो हमदो, बिनिखाय आङो बेदरखौ होनोसै आरोना।
बनबो गैया नालाय जि दिगदारथार बेनि उनाव खोबनानै होलायनोसै गेसखौ फिसा खालामना लानोसै एबार खामलायलायनोसै थाव ओंखारगासिनो आरो खेबसे खोबबावनोसै बेनि उनावसो दै होगोन आरोना बेरलायलायबाय एबार दै होनोसै बे थबसियाव बानलु आरो मस्ला देदोंमोन नालाय बेखौनो थबसिखौ आख्लायनानै होबाय आरोना भाजासो एवगोन नालाय दैखौ फोरानफिनजोबनोसै आरोना दैया मेसें रानखो नै लोगोफोर आंना बेदरा मोनथारसिगोन उखैनायनिफ्राय लुगैनायासो बारा जाथारबाय नुनानै जि रायख'खा संग्रायाबो बिखाखौबो जि गथा दोनखादो आरोना इयो लिभार दाउनि बिखा आयु माला मोनगोन दाबो मोना आंनि ओंख्रिया टेस्टी जागोन ना लोगोफोर बा बरिया टेस्टी नै मैगं संग्राया दाउ बेदरजों आलु संग्राया नै रायख'थार माने मालासो मोनगोन जागासिनो जानो थाखाय मालासो मोनगोन जागासिनो नै मोनथारसिगोन दसेबावबानो मोनजाथारसिगोन आरोना नायलांबाय थादो लोगोफोर बिराद टेस्टी संखादों आं दिनै आलुजों दाउ बेदर
आरो एसे रानबावनांगौ आरो एसे रानबावबा बिराद टेस्टि जाखागोन आरोना लटपट लाथाब लुथाब बनायनोसै आं आलुखौ सिफाया बिदिनो दोनगोन माने गथा गथायैनो जानो टेस्टि जागोन आरोना आलुआव माने पुरा बेदरनि टेस्टिया हाबसिगोन नालाय आंनि दाउ बेदर ओंख्रिया टेस्टि जाथारबाय एबार जाबाय आरोना आरो सबायजों दाउ बेदर जानो लुगैगासिनो बाबाया सबायजों दाउ बेदर संनायखौ नोंथांमोननो देखायलायगोन दे लोगोफोर बाबायासो संगोन नामालाय सबायजों दाउ बेदरखौ जाथारबाय आंना ओंख्रिया जाथारबाय बाह बरिया टेस्टिलै जाबाय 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 लोगोफोर आङो बिदिनो दोननोसै खोमोरनानै आङो बन्द खालामनोसै जाबाय नै लोगोफोर एबार जानायनि सुरु जासिगोन आरोना एबार बिखाखौ सानैबो रानसिगोन आरोना खावसे खावसे नै बिखा बियो बिराद टेस्टि जाखादो दै लोगोफोर सानैजों मा जालु एम्बु खुगा होननायनिसो जासिगोन आरोना आंबा जि टेस्टि जानो नागिरदों गोथावनो रावबो गैया जाग्राबो बोराय बुरै सानैल'थारनै ओइ बाबाया सिङावसो जायो आरोना थाबायनोबो हाया नालाय आहा नै स्राङाव जाबाय जे गोथाव जाखादों बिखायाथ' आरो टेस्टि बावनै